खुलुमबाय हर गेजेरनि रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। चाइनाया गंसे रकेट दैथाय हरदोंमोन 5 मे खालार खालि अख्रां सायाव। नाथाय बे रकेटआ गोजौआव थांनानै मा मोनसे प्रब्लेम जानानै अख्रां सानिफ्राय बुहुमाव गोग्लैबोयो आरो बे रकेटआ निउयर्क सिटीनि एकदमबारे खाथिथारावनो गोलैदों। आरो बे जाथायखौ लानानै माखासे साइन्टिस्टफोरा बुंदों जुदि 15 मिनिटनि सिगां बे रकेटआ गोलैयोमोनब्ला निउयर्क सिटीआवनो गोलैगौमोन होननानै। आरो बेहाय गोलैनायमोनब्ला गोबां मानसिनि जिउ खहा जागौमोन। आसरित, चाइनाया आसलथे मा खालामबाय दं बेखौ जों जेबो मिथिया। नाथाय बे मोनसे जोबोर गिदिर जाथाय एबा खौरां। दा जियानो जादोला बेंगालराव सासे सेंग्राया 4 घन्टानि गेजेरावनो आरेग' सेतु एपखौ हेक खालामदों। जय होननाय सासे सेंग्राया हेक खालामदों। सरकारा बुंदोंमोन जेबो पार्सनेल इनफरमेशन लिक जाया होननानै। नाथाय बेंगालरनि जय होननाय सासे सेंग्राया बेखौ 4 घन्टानि गेजेरावनो हेक खालामनानै देखायबाय। दा बेखौ लानानै जोंनि भारत सरकारा आरोबाव गोख्रों खालामगोन होननानै खौरां मोननाय जादों। लोगोफोर, दिनैनि हर गेजेरनि रादाबा एसेनोसै। आरो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां, लोगोसे बेलनि घन्टिखौबो सेरनानै गालां, जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरा थाबैनो नोंथांमोननिसिम नटिफिकेसनाव सौहैयो।